गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद थामहिनबा देग्लाय मेट्रिकआव सेथि मासिम मोननो हानाय फरायसाफोरनो बोसोरफ्रोमबो रायजो सरकारा होबोनाय आनन्दराम बरुवा आसनिनि लेपटप होनायखौ देग्लायनिफ्राय होला होननानै बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिया। अदेबानि रावबो फरायसाफ्रा देग्लाय लेपटप मोननाय नंला होनना आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रमेश बेगआ खौरां बिजोङाव बुंथिदों। अदेबानि मोजां फिथाइ लाखिनो हानाय फरायसालिखौ रायजो सरकारा मोजाङै नायगोन होनना सोलोंथाइ मन्थ्रिया बुङो। सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघनि बानजायनायाव बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादा खुंदों। साधारन सुबुंफोरनि सावस्रिनि सायाव नोजोर होनो आरो सोखानाय होनो मोजां राहा लादों। सनितपुर जिल्ला बरसला बियाबनि आवथायाव थानाय आमगुरि गामि राहाबादायाव दिनै सनितपुर जिल्ला ट्राइबेल संघ आफादनि आरो सनितपुर जिल्ला ट्राइबेल लीग आफादनि बानजायनायाव बेसेन नाङै देहा फाहामथाय बादा खुंदों। बे बादायाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लाफैदों। दैबानानि गोब्राब थासारिजों मोगा मोगि जानांनाय आसामाव महाराष्ट्रनि सोरखार सिफायनायनि मिरु जानायखौ लानानै मैया आसाम हादरसायारि तृणमूल कंग्रेसआ गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलनि मोखाङाव बेरेखा खुदिसानाय हाबाफारि लायो। मख'जाथावदि महाराष्ट्रनि गिबि मन्थ्रि उद्धव ठाकरेनि बेरेखा खालामनाय शिवसेनानि एमएलए मन्थ्रिफोरा गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव दंफैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बाक्सा जिल्लानि फाग्लादिया दैमाया गंसे गामिखौ सिलिंखार खालामनांदों। रायजो राजाफोरनि अजद जिल्ला खुंथाइ एबा इएमएमसिएलएफोरा खौरां लायाखै। दैबानानि थासारिया रुयलांदोंब्लाबो बाक्सा जिल्लानि खायसे ओनसोलफ्राव दासिमबो दैबानाजों भुगिनांनाय थासारिया मोजां नङा। दुखुथिया सुबुंफ्रा नांगौ बायदि सोरखारि खाबु मोनाखै होनना गोख्रों अजद दैखांदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय भारत भुटान सिमना ओनसोलनि पाटकेजुलियाव फाग्लादिया दैमाया गंसे गामिखौ सिलिंखार खालामनांदों। नखर सिलिंखार जाजानाय दुखुथिया नखरनि सोद्रोमाफ्रा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे जायगानि एमएलए जलेन दैमारि आरो एमसिएलए बिजितगोरा नार्जारिसिम खावलायदों। क'क्राझारनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया बिटिआरनि चिल्ड केयार फान्डनि मुङाव 1 लाख रां दान होयो। चिल्ड केयार फान्डआव दान होनायनि थाखाय बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ समाजारि बिजोंनि गेजेरजों गोजोननाय बावहरदों। बे दान होनाया बिटिआर ओनसोलाव सोलिबाय थानाय दैबानानि थासारियाव रायजो राजाफोरखौ हेफाजाब खालामगोन होनना बिथाङा मिजिंथिदों। गुबुन फारसेथिं क'क्राझार आइसिआइसिआइ बेंकआ बिटिआर सरकारनो गंनै मबाइल मेडिकेल इउनिट फेन अनसुंथाइ होदों। उदालगुरि लखि फरलानि हरखाबै दै देरनायाव माजुलि ओनसोलनि आबाद मावग्रा हाफोरा सिलिंखार जाबाय। उदालगुरिनि भैरबकुन्द बियाबनि सान्तिपुर पिसडिसनि सिङाव थानाय लखि फरला दैसाया गोबारै देरनायनि जाहोनाव माजुलि बस्तिनि थागिबिफ्रा खैफोदाव गोग्लैदों। गोबां सुबुंनि आबाद मावग्रा हाफोरखौ खुरखानानै सिलिंखार खालामजोब्बाय होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों। सोरखारनि फारसेनिफ्राय दिनैसिम रावबो खौरां लाफायाखै होननानै मिथिहोदों। गामि न' बां आरो हा हुखौ रैखाथि होनो थाखाय बिथांमोना सोरखारखौ खावलायदों। रायजो राजाफ्रा दैखौ गुबुनथिं हगारहरनो थाखाय गंथाम जेसिबि भारा लानानै खामानि मावगासिनो दं होननानैबो मिथिहोदों। गंसे जेसिबिखौ दैनिफ्राय रैखा मोननो थाखाय भाराखौ बिपिएफनि बारग' मन्थ्रि रेहन दैमारि बिथाङाबो होदों होननानैबो खौराङाव मिथिहोदों रायजो राजाफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। टंला सुमुवापारा गामिनि फिसाय आरो सासे उन्दै फिसाजो गोनां हिन्जावा गुबुन हारिनि हौवाजों खारफालांदों। फिसाय थाखानाय हिन्जावा गुबुन हौवाजों खारफालांनाया बर' समाजाव बांनायनिफ्राय बांबोदों। उदालगुरि जिल्लानि टंला सुमुवापारा गामिनि शिब बर'नि बिजिरेखा बर'आ मैया बिस्थिबाराव गावनि फिसाय आरो उन्दै फिसाजोखौ गारना गुबुन हारिनि हौवाजों खारफालांबाय। मिथिनाय जायोदि रेखा बर' आरो शिब बर' सानैबो टंला कलेज साखाथिनि चौकआव दाव फाननाय आरो सावनि दखान दंमोन। नाथाय शिब बर'नि बिजिरेखा बर'आ फिसाय आरो फिसाजोखौ गारना गुबुन हौवाजों खारफालांदों। सावगारिखौ सिनायोब्ला एबा नुयोब्ला नोंथांमोना बे 9859392181 जानबुं नाम्बाराव फोरमायहरनो खावलायहरदों फिसाय शिब बर'आ। लोगोसे पुलिस थानायाव गथायनो खावलायहरो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।